आंनि फिसाजोआ समबार हरनिफ्राय गोमाना दङ। जुलि दैमारि। बैसोआ नैबे दिनैदों 17 बोसोर जाबाय आरो। मबाइल दङ। फन खामला। मालाबाफोर फन खालामदोंमोन? खामाखै। खामाखै। बै हारसानिफ्राय फन खालामहरदोंमोन आरो गाबनानै बिथाङा आंनि फिसाजोआ। ओमफ्राय आरो नैबे हारसानि फनखौ जोङो होसोलांबाय। न'खरनि सिनाखि मोनहैबाय। न'खरनि सिनाखि मोनना जों न'खराव सोंना फैबाय। फैदोंमोन फैनायालाय मंगलबारे मोनाबिलियाव फैदोंमोन। बेनिफ्राय बुधबारे फुंबिलियाव ओंखारलांदों बिसोरो होननानै बुंहरबाय न'खरनियाबो। ओमफ्राय बिथांमोनखौ बुंनाय खोनादोंमोन अरुणाचलावसो थांगोन होननानै बुंदोंमोनलै होननानै बिदि खिथाहरदोंमोन आरो। नागिरदों। बहुद नागिरदों जोङो। गैया मोनाखै। हरावबो जानाय लोंनाय सुगानो गैया उन्दुनो सुग गैया। सानसे बोथिसे खाम जानानै नागिरहैनो गोनां जायो। हालाय हाफाय जेरावबो मोनाखै नागिरबाबो। बेयो खै नम्बर फिसाजोआ? 3 नम्बर। बेसे फरायदोंमोन? क्लास 10 आव फरायदों आरो। क्लास 9 ना 10? 10। औ। होमबालाय मेट्रिक एगजाम होगोन? होगौमोन सिलेक्सनाव फेल जाबाय। दा फैफिननानै आनजादखौ होफिननायखौ लुबैदों नङा होमबा? बेबायदिनो फैफिननानै आनजादखौ होफिननो हायोबालाय मोजांमोन। दाथ' बैसोबो जायाखै ना? बैसोबो जायाखै। रायजो राजाखौ मा बुंनो लुबैयो? रायजो राजाखौ बेखौनो आं बुंनो लुगैयो अबावबा नुसनबायोब्ला लाखिना दोननानै नैबे आंनि मबाइल नाम्बाराव हरगोन आरो मोजाङै मोजां खबर हरगोन। आरो फिसाजोखौ मा बुंदों? फिसाजोखौ आंनि फिसाजोखौ फैफिननांगौ आरो। फैफिननानै हौवाबो हिनजावबो फैफिननानै जाहाथे जों गामि दरनैदों रायज्लायनानै जाहाथे बिथांमोनखौ बैसोबो जाखायाखै बिथाङाबो हौवासायाबो बैसो जायाखै हिनजावसायाबो बैसो जायाखै जोङो मिलायनानै लेखा लिखि खालामनानै दोनथ'नाय जागोन आरो। आङो मोजाङै मोजां न'खराव जानो लुगैदों आरो बेखौ नुयोब्ला बयबो अल आसामनि मानसिफोरा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना जाहाथे अननानै लाखिनानै नैबे आंनि फन नाम्बार जोङो नैबेयाव हरबानो जाबाय।